Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैनि ब्लगा ओरैबायदि समायना जागोन नोंथांमोना नायलांबायल' थादो गाइस। जोङो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय थाम्बनेलाव नायनानै मा जायगा। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। हेलौ ओमफ्राय दायो जोङो ब्रेकफास्टखौ खालामनानै लानोसै आरोना। स' बयनिसिमबो गुड मर्निं गाइस। पूरा एक ही करने में ब्रेकफास्ट जानानै लानोसै दोनजायो बिराद उखैबाय। स' गाइस नै जोंना रुमा स' नायनो हागोन नोंथांमोना रुम टुर भिडिअआ होनदो मिनि रुम टुर भिडिअ। ओमफ्राय नैबेयावहाय जों सानैया बिन्दास उन्दुनोसै। ओमफ्राय नैबे एक्सट्रा बेडखौ होयो आरोना स' देट सोरबा मानसि बुरजाबा थानो हानाय। खिन्थु दिनैसो नुफेरबाय आं हटेलाव बिदि होनायखौ। ओमफ्राय एसे वाशरुमफोरखौबो नायना लादो नङा होमबा। स' दसे मेंनानै जना लादो ओमफ्राय होलांनोसै। ब्रेकफास्ट जाखाबायालाय उदै पेटांनो होहैखानोसै आरो बेरायनाया गाइस। स' गाइस नोंथांमोना बे रामि नभेलखौहाय डाउनलड खालामना लाबानो जाबाय। ओमफ्राय बाइन्डिं फन नाम्बार खालामनांगोन। ओमफ्राय गिभवे मोनगोन आरो ना 41 रुपिसनि। ओमफ्राय नोंथांमोना गावनि गोसो बायदि बेयावहाय 1151 बेसेबांनि रिचार्ज खालामनो हागोन। ओमफ्राय दा आङो 501नि रिचार्जखौ खालामनानै लाबाय आरो ना। स' दायो आङो नोंथांमोननो ट्रिकखौहाय दिन्थिगोन जे माबोरैहाय 2000 पार डेयावहाय खामायनो हायो, इजिलि आर्न खालामनो हागोन। स' दायो आङो नै 10 रुपिसखौ ड्रागनावहाय होबाय। स' नै दायो आङो देरहाथ'वासै आरोना फार्स्टआवहाय 10 रुपिस लस जाबाय। ओमफ्राय दायो आङो 30 रुपिस ड्रागनावहाय होबाय आरोना। स' दायो देरहाबाय आङो नै लाकि आरोना। स' बिदिनो देरहायो। ओमफ्राय बिनि उनावहाय 10 रुपिस आङो टाइगारावहाय होबाय। स' लस जालायबाय आरोना। बाट डन्ट वरि आरोना नेक्स्ट टाइमावहाय जोङो दायो टाइगाराव 30 रुपिस होबाय आरोना। स' बेवहायबो माने लाब जायासै आरोना लस जाबाय। स' नायनोसै दा 40 रुपिस टाइगारावहाय होबाय 90 रुपिस होबाय जोङो। स' 90 रुपिसावहाय नै देरहाबाय ये। ओमफ्राय दायो जोङो बेबायदिनो गेलेलांबाय थानांगोन आरोना। स' 50 रुपिस जोङो टाइगारावहाय होबाय। ओमफ्राय बिदिनो 600हालागि आर्न खालामनो हाबाय आरो आङो। स' नोंथांमोना बेयावहाय उइथड्रनि अपसन थायो बेयावहाय नै साक्सेसफुल जाबाय। स' नै दायो नोंथाङा नटिफिकेसन फैनायखौ नुखाबाय। बेबायदिनो फैसाखौ उइथड्र खालामना लानो हायो आरोना इजिलि। स' डिसक्रिपसनावहाय दोङो लादो नै मेसेजफोरा आं बेसेबांखिनि उइथड्र खालामखो। स' गाइस नै जि अखा हादो आरोना। अखा हाबाबो जों थांसै अट' हमनानै। ओमफ्राय बेयावहाय अला मोननाय जाया आरोना उबेरल' फैयो। ओमफ्राय बिदिनो उबेराबो बिराद गोबावजोंसो नाङो माने बियो नाङा आरोना बेयावहा। बेनि थाखायनो अट' लानासो थांनांसिगोन जों दायो। अखा हादो नायनाय अभी टाइम होगा ना। टेम्पल तक जाते हैं। टेम्पल में नहीं जाने का अभी। टेम्पल में एक व्यू पॉइंट है। हाँ वाटरफॉल है उसके बाजू में। अट' दो रायलायगासिनो नै सासेया गारि गैया नालाय जोंहा। कितना लेगा भैया। उधर तुंगारी लेक है, बालूमामा टेम्पल है 500। कहाँ पे। टेम्पल तो लोग टेम्पल तक नहीं जाएगा। बाजू में वाटरफॉल है मैम। और अच्छा है देखने। सिर्फ वाटरफॉल में लेके जाएगा। हाँ फिर और इधर तुंगारी लेक है। ये तो बहुत सामने ही है ना। हाँ लेक है पहाड़ के ऊपर है ना मैडम। हाँ हाँ भैया कितना लेगा भैया वो व्यू पॉइंट।
ये वाला इधर से लेफ्ट थोड़ा, इधर से 500 मीटर फिर लेफ्ट। डैम में जाने का मतलब व्यू पॉइंट तक जाना है, फोटो खींच के फिर रिटर्न आना है। डैम पे जाएगा तो 300 रुपये होएगा। 300 डैम में वो जो डैम व्यू पॉइंट मतलब था, क्या है सामने? वाटरफॉल भी है ना एक। ये वाटर का डैम है। हाँ और उसके सामने ये व्यू दिखता है, वो साइड से ये साइड का व्यू दिखता है। व्यू दिखते हैं। बस। और दूसरा जगह दूसरा भी घूमने के नहीं लिए? जा सकते, बंद होएगा 5 बजे। हाँ चलो फिर थोड़ा कम करके लो। ज़्यादा बजे ज़्यादा नहीं लिया तो है। डायरेक्ट सिर्फ दोनों में जाने और 200 करके लो भैया, हाँ, 100 में नहीं करके होता है मैडम। हो जाएगा भैया। हम लोग तो थोड़ा ही नहीं बोल रहे, हिल पे ना हुए ना, देखो हिल 1.5 किलोमीटर है, ज़्यादा नहीं है। हिल पे ना है इसलिए। हम तो वॉक करके ही जाने वाला था, आप आ गया। ठीक है चलो भैया, 100 करके हम दोनों लड़की है। 100 नहीं, 250 रुपये नहीं 100 करके ले लीजिए। नहीं होगा भैया। नहीं होता, नहीं आएगा। उठो बैठो देखेंगे, लेकिन अगर जगह अच्छा नहीं होगा तो नहीं, आपको मैं क्या बोल रहा है, खाली डैम है, पानी है सामने, पानी वाटरफॉल है ना, पता है या ऐसे ही मतलब डैम है। ए मजा नहीं आएगा। मजा नहीं आएगा। तो वाटरफॉल कहाँ है? वाटरफॉल अभी बंद होएगा, 5 बजे बंद होगा। की करूँ पिछे मेरे आपको पता है ना। वाटरफॉल बंद हो जाएगा, ऑटो करके मत जाओ, फिर आपका पैसा लग जाएगा। तो वाटरफॉल बंद हो जाएगा 5 बजे के बाद। और आजू बाजू में क्या है अच्छा वाला फोटो खींचने का जगह? ऊपर जाओ, फिर डैम पे ही जाओ, चलते जाएंगे। तो 15 बोलो मिनट, वहाँ पे जाके देखते हैं कैसा है ना। 15 मिनट लगेगा चल के। क्या नाम है उसका? सर्च करके देखती हूँ मैं। क्या हंगारी लेक डालो, टुंगाली लेक। चलो बोला एने जाया हो की करी नले या कथा चिना क्या दिला मा नालगे न घुस करवा देखो ना। ले लो। हां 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 अरे सोच Guys, dari जोङो मोनफैबाय ओमफ्राय मा होनो अट'निफ्राय ओंखारथ'वाखै आरोना जोङो गाइस I think माने गिबाय आरोना जों माने बाङाय हिलसो गानना दंमोन नालाय ओंखायनो सौदाव जानो गिबाय। ओइ बहुत बर'खन दिसे नोंनि बे मा आयौ नायलाय गाइस जों आइथिं खेवनानैसो हाबदों इबो ओइ ভিডিওত কিবা ভালে নেকি नै गाइस बे फगि जानानै दङ इयावहा बरिया आरोना भिउआ ভিউটো কেনেকুৱা লাগিছে মাইনা বহুত বেছি ভাল লাগিছে কিন্তু আৰু একদম মানে ক'ব নোৱাৰি আৰু ওপৰৰ পৰা ঠাণ্ডা লাগিছে আৰু পৰিটো মানে ফিলে পুৰা পিন্দিছে একদম মানে পুৰা পিন্দিছে মানে আৰু বহুত দুখ পাইছে guys dito sa Karsa Parpado kabahado mar moja tadi puri hoisu pagla hoiso jabi uri kine dia botatu danger hoba lagbo gom paisa hobo imano pakon no guys नै गाइस जायगाफोरा समायनायानो किन्तु लनाभाला होननानै माने खोनानायावहाय आं बिराद समायना जागोन होनना सानदोंमोन आरोना किन्तु एसांखिनि समायना नङा माने थिग थाकानो आरोना जोंनि दारागाव जोंनि सकि भैरबकुन्द इफोरबो समायनासिनबावसो ओमफ्राय शिलंआवथ' आरो साइजसिनबावसो माने इमानबो इदि खासद्राय नङा आरोना
मुसुलिसा কি হৈ গ'ল বুজি গৈছে উতাব দে পুৰা সিজম জুবাই খাইছে মোৰ মোবাইলটো ইয়াতে সোমাই লওঁ এইটো চেনটো খুলি দেচোন একো নহয় এইখিনি পানী ৱাটাৰ ৰেজিষ্টেণ্ট পুৰা ভৰি বিষাই গৈছে ভাই মোৰ চুলি চা কেনেকুৱা হয় মোৰো তিতিছো যদি ন মানে ঠাণ্ডা মানে হেৰি সেইটো মানে তিতা ঠাণ্ডাটো অহা নাই এনে মানে বতাহটো দিছে যে এইটো ভালেই নাই মানে जोङो सेम ड्रेस गाननायखाय मानसिफ्रा जा नायदो ट्विन्स जायो हम लोग मुझे ऐसा लग रहा है कि हम लोग मन्नत मांगने के लिए आए हैं विदाउट चप्पल इधर आओ नै गाइस बिदि अखा हाबाय थानायाव माबा मोनसे बिदिनो पकरि बायसा मोनजानो नांगौ आरो दा गोथावथारमोन तामाम जाबाय जोङो पुरा स्पिडआवहाय ओमफ्राय माने गोजांजोब्बायमोन आरोना जोङो अखा सिजानानैहाय ओमफ्राय दायो जोङो अट'आवहाय थांगासिनो अट'आवबो जायै थांगासिनो आरोना ओमफ्राय दहयो थाबायनाया आंनिया नै आथिङा साजोबदो आरोना अन्थाइ मोनना हाबदो ओमफ्राय दायो जोङो नै रुमावहाय मोनफैबाय रेस्ट लानोसै गाबोननि व्लगावहाय लोगो मोनगोन नोंथांमोनखौ स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय